आयं थांनोसै आङो औ थांनोसै थांनो ओंखारबाय औ आयं फुङावनो थांसै थाब थांबोलासो थाब फैफिननो हागोन आयं अ दे थाब थांनायानो हामगौ दे आरो आब'जों मोजाङै रायज्लाय नङाब्ला फैनो नागिरनाय नङा बियो मोजाङै खिन्था आब'नो बाथ्राफोरखौ औ आयं जागोन दे थां होनब्लालाय थांदो गोबाव दाखालाय औ आयं र' थाव सोनो फैसा हरफानि आङो नाङा आयं आंना दंखायो मोजाङै सालाय गारिया नों हले एसे जुराव सालायनो नागिरो गारिखौ जागोन दे लासै सालायगोन आबा गुथाल दे सिखादो हा माथो मानसियालाय मेगनानो गेवनानै दंखायो आबा दे सिखादो आं सिमां नुदों मा सिमां नुदों नोङो पप गाखोनाय नुदों बा पप गारियाव गाखोनाय नुदों गाखोगोन दे जोंना उनाव फै आबा मोखां सुहैग्रोनोसै एसे बिजाबबो फरायनांगोन ना आबा बेनि उनाव दुगैनांगोन जानांगोन स्कुलाव थांनांगोन दे फै मानसियाबो गिलिरथार जाबाय बाल्थिङा बावबाव थांखो आथिङाबो मुनखेबाय आदे जानजियाबो साजोब्बाय जानजिया बांद्राय दुखु मोनबाय खोमा सिखारनोनो हाला आङो रादाय आदै आदे बाल्थिंखौ आं दोननाय जायगायावनो दोन होननानै बुंबाय थायो रावबो खोथालाया मेगन नुवा होननानै मिथिखानानैबो बाथ्राखौनो खोनासङा रावबो सोर आरो बेयाव सारनाय दैमाखासेखौ गाननानै थांनायथाय आदे सिखारनोनो हालिया रादाय मा गाख्रबबाय थाखो नै दा आदे आं गोग्लैबाय हे जानजिया सासोदों माबायदि गोग्लैनो मोना नोंलाय मोजाङै नायनानै थाबायनो हाया रादाय आंना मा नायनो थाखाय मेगन दं नामा नों जे आंखौ बेबायदि बुंदों सरि रितु आं बुंफ्लांबाय माबायदिथ' गोग्लैनो मोनखो नों बाथरुमावलाय दे सिखार अबेयाव दुखु मोनखौ रितु खुग्लुबनानै गोग्लैथारनाय नामा आं सिखारनोनो हाला हारसिं जानजिया गाज्रि दुखु मोनदों दे आं थिखांगोन दे सिखारलाय एसे बोलो होलाय दे हागोन दे लासैयै हागोन थौ बेडरुमसिम थौ लासै थाबाय हागोन ना बेडरुमसिम थाबायनो औ सासोदों थेवबो आं डक्टरखौ लिंहरगोन दे नों टेनसन लानाङा बायजोआव थांगौमोन आं एसे खालि जायगा नागिरनो र' आयौ सोर बेलाय मानसियालाय हुस दंना गैला मानसियालाय ओइ आदा मा जाखो आदा अबेनि जाखो नोङो बेबायदि गोलैना दं देहाफोरा गाज्रि नामा बिनानाव थां आं थांना थाना जेबो लाब गैया थां बिनानाव सोर नोङो थां आं बेबायदिनो थैलांसिगोन गोसो गैला आं बे संसाराव थांनानै थानो दुखुआथ' बयबो गावबा गाव दङ आदा नाथाय नों बेबायदि हाग्रा गेजेराव बेबायदि गोग्लैना थागोन होनबा जायखौ अननानै जायनि थाखाय थांनानै थादोंमोन बेनो नेवसिलांबायबा आंलाय थांना थानानैलाय बे संसारावलाय मा खालामनो बे संसारा लाथिख'सो जेबो गैला बे संसाराव बेबायदि दा सान आदा गावनि सोरबा अननाय मानसिया गारलांबानो संसारा हासुखान्दा जाया आदा फै आदा सिखार आं नोंखौ न'सिम दोनहैगोन अबाव नोंनि न'आलाय सिखार आदा थां नों थां है मा थाङा बेलाय अननानै लिंबाय दं गोसथोनाया मोजां मोननाया गारबानो थैयो नामा गोसथोनाय मोजां मोननायल' नामा बे संसाराव आरो जेबो गैलिया नङालै गोसथोनाय नङा आंना हिन्जावानो गानना थांबाय आंखौ गथ' सासेबो दंमोन
माबायदि हिन्जाव बियो आंखौ गारनानै थांबाय गथ'खौबो गारनानै थांबाय आं थैया माथो खालायबावनो अ सरि आदा माथो बुंबावनो आदा थांनो गोनाङा थांबाय टेनसन आरो गाबनायनि अनगायैलाय माथो खालायबावनो साननैसो गाबनांगोन बेबायदिनो लासै लासैनो बावगारलांगोन साननैसो गोसोखांगोन औ आदा सिखार नोंनि न'आ अबाव आङो नालाफारा गामिनि ए बै नालाफाराया गने गामि बारबानो मोनसिगोन बे गामिया ना औ आंबो थांनो नागिरदों आंहा आब' दङ बेयाव सुदेम आब' सिनायो नोङो ए सुदेम बाजैया बिराद मोजां मानसि बियो सिनायो ए नों बाजै लोङानिसो औ आदा आं बिनानाव जायो जोंफोरनि आयंनि फिसाजो बियो आब' जायो ए आदा फै थांसै आं नोंखौ दोनलांखागोन नोंसिनिया आब'मोननि खाथियावनोबा न'आ औ फै होमब्लालाय बि सि डि ओमफ्राय मा मोनबा आबा नों ख'नि जायगायाव ABCDसो फरायबाय दं ख'खौ रोंखाबाय अ नंगौ बेबायदिसो बाथ्राया दे हामदों आयै सान्दुङा ओंखारबाय स्कुलाव थांसै थांनो जाथ'वाखै र' आबा बेनिफ्राय नोङो ओंखाम जाग्रोगोन ना दुगैग्रोगोन ओंखाम संखांबाय आं आबा जाग्रोनोसै ना दुगैग्रोनो र' आं एसे साननि र' ओंखामखौ जाग्रोनांगोना दुगैग्रोनांगोबा बेखौनो एसेबां सानबाय ए नों सानख'नो हायाखै नों सानलायनांगौ जादोंबा आबा फै होमब्लाय आंनो खोन्थाना होनोसै फै दुगैनोसै होनबा नोंबो दुगैगोन नामा आयै आं दहाय फुङावनो दुगैबाय आबा नोंखौ दा थुखैहोनोसै बेनिफ्राय ओंखाम होनोसै नोंनो बेनिफ्राय स्कुलाव थांसै दे रितु नों दसे रेस्ट लादो उथिला उथिसि खामबाय थानांला दे नोङो उन्दुनायखाय एसे मोजां मोनदोंना औ साबाय दं थेवबो आं डक्टरखौ लिंहरखाबाय फैगोन बियो आंना फ्लाइटआबो 10थायावनो दं सम गैला रेडि जानांसिगौ रादाय दिनै थाङाबा जाया नामा जाया रितु दिनै थाङाब्ला जानाय नङा ओजोंहाय आरो थांनानै गाबोनो क्लाइन्टजों मिटिं खालायनांगोन ना थेवबो हाया बे प्रजेक्टआ आंनि थाखाय गोबां इम्परटेन्ट नङाब्लाथ' आं थांनायानो नङामोन जोंनि कम्पानियाव बेबायदि प्रजेक्टनि गोबां गोनांथि दं औ दे होमब्लालाय थां मोजाङै फन खालायबाय था ओजोंनिफ्राय जागोन दे खालायगोन नों मेडिसिनफोरखौ समावनो जा डक्टरा फैब्लाथाय खोन्था मा सादों मा जादों औ खिन्थागोन दे आरो खामानि मावग्राफोरा मोजाङै लाखि बिसोर खिन्थु माबा खालायलाबायनो नागिरो आरो न'आव थांनो होनाङा दे खुद नांबाथाय न'आव थांनो होनाङा आरो दरजा खिरखिफोरा मोजाङै फाङै था आरो सानावबो बाबाखौ बायजोआव ओंखारनो होनाङा न'नि दरजाफोरा बन्द' खालायनानै लाखा सानबाबो न'निफ्राय बायजोआव बांद्राय ओंखारला ओंखारसि खालायबाय थानाङा आरो खामानि मावग्राफोराबो बायजोआव बाराद्राय ओंखारला ओंखारसि खालायबाय थानो दाहो न'आव नांगौ बुस्थु गासिबो दोनखायो आंबो लाबोखाबाय मैयानो मिथिबाय जागोन दे नों सहैब्लानो फन खालाय मोनहैबाय होननानै जागोन दे दाथ' थांनो हाथ'वाखैनो मोनहैनाया एसे सम नांगोन नों थाथ' आं एसे पेकिं खालायनि दे आंना न'आ बिनो अ दे थांदो होनब्ला माब्लाबा सुदेम बाजैजों जोंनाव आलासि जाफैबानो जाबाय औ आदा जागोन दे आदा थाथ' होनब्लालाय औ दे बेनोमोन ना आब'मोनना न'आ बेनो जानांगौ बेखौनो बायदि मोनदों आं बेनो खोमा दे फैथाराखैबोमोन ना आङो बावगारलायलांबाय बेनो जानांगौ बेनो दे आब'नि न'आ बेबायदिनोमोन मानसि गैयाना मायथाय आब' सुदेम आब' सोर नों आयु राजा मा खबर देरबायथ' जों मानसिया आयु जांगिलाला जाबायानो नोङो सोर
सना आयौ मादै आं नोंनि मादै मादै औ फामि मादै औ आयालाय आया इसिङाव जोंहानाव हर थागोन ना हर थानांगौ हर थानांगौ जोंहानाव ओरैनोबाबो रावबो आलासि फैया ए नंगौ दे थागोन दे